guys, welcome back to my YouTube channel. Birkhang Adani YouTube channel आव बराय हरनाय थाबाय. माने जों दा आदा बिरखाङा आंखौसो भिडिअ लाग्रोनो होबाय आरोना. गाव आंखौसो हमनो होबाय. ओमफ्राय दा जों थांनो नागिरदों. फिल्म नायनो थांनो नागिरदों माबायाव तामुलपुराव. मा नामलाय? दाहाल प्रिमियार श' जानो नागिरदों दिनै. ओमफ्राय जों दा सानैजों थांसै. नायलांबाय थाबानो जाबाय लास्ट टारसिम. जोंबो बेसे हायो एसे देखायलांसै. ना मा होनो? दे बिदिब्ला गाइस जों दा नै दिपु मोनफैबाय नै नायनो हागोन थावखौ एसे मोजाङैनो सोखाना लानोसै ना मा होनो थाव सोखाना लानोसै इयाव स' गाइस दा जों नै फैयै फैयै हाखाता मोनफैबाय ना मा होनो हाखाता नै ब्रिजखौ नायनो हागोन तो गाइस फैयै जायगासिम मोनफैबाय नै जों दा हेलमेटखौ गारि सिङाव दोनबाय ओमफ्राय दा जों थांसै देखायगासिनो माबायदि मानसि जादों आयौ हामाखा जाखागोन ओरैबायदि मानसि मानसिफ्रा बांद्राय नायामोन आथिखालाव जोंनि सावथुन फावखुंगुर बिथांमोननि जोबोद खस्थ' खालामनायनि थाखाय हार्ड वार्किंनि थाखाय दिनै गोबां जोंनि सावथुनफोरा दिनै गुबुन हारिजोंबो जों अनसायजानायखौ नुदों दा बे जोंनि थाखाय मोनसे देरगानाय आरो गोग्गाथाव बाथ्रा दा बेखायनो बे समाव आङो बेवहाय गोबां सावथुन मुलुगनि जोंनि समाजनि थाखाय मोनसे मेसेज थायो लाइमोनफोरनि थाखाय मोनसे मेसेज थायो हारिनि थाखाय मोनसे मेसेज थायो जोङो जोबोद खाफाल गोनां बुंनांगोन बे समाव जोङो बर'नि गेजेराव जोबोद मोजां माखासे सावथुन जों नुनो मोनगासिनो दङ जोङो थैसाम 2 दाखालि नायबाय बिनि उनाव दा जों बर'नि थै दिनै दाहाल जोंनि दाहाल फिल्मनि लिड एक्ट्रेस बयबो सिनायजानाय बयबो मिथिनाय मिस हेलिना दैमारि Mr. Fwibai from her. Boy, bodo berapa yang kekongkan dan gorai jepura di bicara saya by seni dahal film lead actress Miss Helena दैमारि. Special guest ever artist. बे सावथुनखौ बेखेवनो थाखाय आरो फंनैसो गावनिफ्राय बिबुंथि लाखिनो थाखाय नै दाहाल सावथुनखौ देखायनो थाखाय रेडि खालामगासिनो